खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरो। गिबियावनो थाम्बनेलाव थानायफोरखौ रायजो राजाफ्रा बुजिखाबाय जानो हागौ। गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा बयबो गुदिनिफ्राय बिजौसिम खोनासङोब्ला बुजिलांगोन। 14 सेप्तेम्बर दिनखालि आलासि महरै बाहागो लानानै गबिन्द फेरेंगा प्रमदआ मा स्पिच लाखियो बेखौनो रायजो राजाफ्रा नेनानै थादो आरो आं बेखौनो खावलायो। बर' रायजो राजा जेसेबां बर'नि आफादफोर दं बयबो बुङो जानानै थांनाय जाथायफोरखौ दा रायखांसै। जोंनि एनडिएफबि आफादाथ' रावखौबो रायखाङाखै। जोंनि सुथुरनि आखायाव बांबुरगोराया मुंख्लं जानो गोनां जादों होननानैसो दिनैसिमबो बुङो। गावजों गाव सोदोबखौ मालाबाबो लाबोआ। नाथाय जों खोनाबाय थादों आरो जों नुबाय थादों माबा मोनसे बै समनि जायफोर बे मुंख्लं जानानै थांनाय न'खरनि न'आव आलासि महरै नुजाहैनानै प्रमद बर'आ मा बुङो, गावजों गाव बिदा फंबाय दाङाबाजिखौसो बियो रायखाङो। बै समाव जेरैबायदि अन्नाय, जेरैबायदि खारस्रि बिरस्रि बांबुरगोराखौ बुथारदोंमोन, बे समखौ बयबो एनडिएफबिआ गावजों गाव बिदा फंबाय होननानै बुंनो हायो। नाथाय बेफोरखौ मालाबाबो एनडिएफबिनि दैदेनगिरि, एनडिएफबिनि केडारफ्रा मालाबा बुङाखै। बिदा फंबायनि गेजेराव थैदों होननानै बांबुरगोराखौ मालाबाबो रावबो बुङा। नाथाय सुथुरनि आखायाव जोंखौ जायफोर गादबदों, सोबख'दों, बिथाङा जोंनि नायनो हायै हारिनि गेजेरावसो थैदों होननानै जोङो बुङो। बिदा फंबाय गावजों गावनि खोथाखौ मालाबाबो बुङा। नाथाय प्रमद बर'आ बबेबा न'खराव थांनानै मा बुङो, बै समाव गावजों गाव बिदा फंबाय, गावजों गाव दाङाबाजि जादोंमोन। बे सोदोबखौ बयबो रायजो राजाफ्रा बावदो आरो बेफोरखौ दालाबोसै होनना बुङो। नाथाय प्रमद बर'आ मोजां गोसोनि ना गाज्रि गोसोनि बे गावजों गाव रायखांबाय थायो। बेखौ रायजो राजाफ्रा मोजाङै स्पष्ट बिजिरनाया मोजां। प्रमद बर'आ बै समनि जाथायफोरखौ बावदो होननानै बयबो बुङो रायजो राजाया। नाथाय प्रमद बर'आनो बुंबाय थायो बारे गावजों गाव। आं नैबेखौसो बुंगोन जोबथारनायाव, गावजों गाव आरो दाङाबाजिखौ लाबोफिननो थाखाय नैबेखौ मोजाङै रायजो राजाफ्रा गोसो हो। जुदि गावजों गाव जुदि दावराव दावसि जाफिनोब्ला प्रमद बर'आ बुंनो हानाय मोनसे लामा दं। जोंनि एकर्डआ गावजों गाव जुदि दावराव दावसि जायाब्ला जोंनि एकर्डआ बहुद मोजां जागौमोन आरो जोंनि एकर्डआ थाबैनो जोङो बेखौ मावफुंजोबनो हागौमोन होननानै बे लामाखौ लागासिनो दं। नैबेखौसो आङो आंनि भिडिअनि गेजेरजों आं बुंगोन। गोसोखौ बियो बुरखांबाय थायो। जेरावखि जाया सोरबा मुंख्लं न'खराव थांबा बुङो बेयो बिदा फंबाय गावजों गाव दाङाबाजियाव मुंख्लं जानाय। बिथाङा जेरैबायदि मुंख्लं न'खराव थांदों, बिथांमोनखौ गोसो गोरबोआव सरकारनिफ्राय माबा मोनसे आरो बिथांमोनखौ बिबार माला बावनायाव गोसो गोथारै बरायनांगौ आरो माबा मोनसे सरकारनिफ्राय जायफोर जिखुनु जाया बर' हारिनि थाखाय मुंख्लं जानानै थांनाय बेफोरनि न'खराव माबा मोनसे हेफाजाब होनो हागोन नामा बेखौसो बुंनांगौ। नाथाय बुङो बियो गावजों गाव बिदा फंबाय दाङाबाजिनि गेजेरावसो होननानै रायखांबाय थायो। नि थाखाय माबा मोनसे सिबिलांबाय थानो हागोन नामा, बिथांनि सायाव मुंख्लं जानायनि न'खराव बिथांखौ माबा मोनसे सरकारनिफ्राय हेफाजाब मोनगोन खोमा होननानै बयबो न'खराव हांख्रायहरो। बे समाव बारे बुंबाय थादों प्रमदआ गावजों गाव दाङाबाजि, गावजों दाङाबाजि। रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो बर' हारिनि आफादफ्रा बै समनि जाथायखौ बावलांदो होनना बुंदों। जोंथ' मालाबाबो रायखाङा, जोंथ' मालाबाबो गोसोखाङा। जेरैबायदि बांबुरगोरानिखौ जोंनि गिबिसिन सुथुरनि आखायाव मुंख्लं जालांबाय होननानै बे सोदोबखौ जोंनि एनडिएफबिआ बुङो। नाथाय प्रमद बर'आ गावनि बे बिटिआरनि गादियाव जिरायनो मोननानै दिनैसिमबो बुङो बिदा फंबाय। नैबे सोदोबखौ प्रमद बर'आ अराय समनि थाखाय नागारनांगौ। सैथो लिडारबा बे सोदोबखौ प्रमद बर'आ नागारनांगौ आरो रायजो राजाफ्रा 14 सेप्तेम्बर दिनखालिनो गबिन्द प्रमद फेरेंगानि गोसोखौ हमनानै नायनो हासिगोन। बे मुंख्लं सानखालि हेमन्त बिश्व शर्मा सारखौ आलासि महरै लेंहरनानै आरो बिथांमोना मा स्पिच होयो, गावजों गाव दाङाबाजिनि गेजेरावसो बांबुरगोराया मुंख्लं जादों होननानै बुङो ना सुथुरनि आखायाव बिथाङा जिउ खोमानांबाय होननानै बुङो। नैबे सोदोबखौ बिथांमोननि खुगानिफ्राय स्पष्ट रायजो राजाफ्रा बुजिगोन बिथांमोननि गोसोआ माबायदि। नैबेखौ आङो आंनि भिडिअनि गेजेरजों आं खावलायहरो आरो आं जोबथारनायाव बुङो दिनैनि बे भिडिअआव प्रमद बर'आ जेब्ला जायफोर मुंख्लं न'खराव बिदा फंबायनि सोदोबखौ बुंनायनि गेजेरावसो आङो बे
खोथाखौ आङो एन्सार होफिनदों। बे एन्सारानो जाहैबाय रायजो राजाफ्रा बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादा बुंदों दे बै समनि जानानै थांनाय जाथायफोरखौ बावगोमादो। नाथाय सासे बिटिआरनि दैदेनगिरियानो बिदा फंबायनि सोदोबखौ लाबोयोबा बिनि थाखायनो आंनि भिडिअनि गेजेरजों आङो प्रमद बर'खौ मालाबाबो सोरनिबा मुंख्लं न'खराव थांनानै बिदा फंबायनि सोदोबखौ दालाबो। बिथाङा बिथांमोननि न'खराव माबायदि सरकारनिफ्राय हेफाजाब होनो हागोन आरो गावनि गोसो गोरबोनिफ्राय माबायदि बिथांमोनखौ आर'ज गाबो आरो बिथांमोननि न'खराव माबायदि सरकारनि हेफाजाबखौ बिथाङा गावनि खुगाजों बुंथिनो हायो बेखौ बुंनानै फैनांगौ। बिदा फंबायनि सोदोबखौ प्रमद बर' सारा नागारनांगौ। बेखौसो आंनिफ्राय भिडिअनि गेजेरजों बयनिसिमबो खावलायहरनाय आरो आंनि बे भिडिअनि गेजेरजों आं आखाइ खबजोबनानै